बिटिआर सुक्ति जि 27 जानुवारियावहाय मोनसे गोरोबथा जानानै थांबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जों फोथायो थारैनो बे बर' माहारिनि गेजेराव मोनसे रंजाथाव सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों थारैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासैबो बिभिन्न जातिनि जनगस्थिफ्रा बेजों उपकृत जागोन। आरो बेनि गेजेरजों जों अन्तत' बिटिसि सुक्तिनि उनावहाय जि बे ओनसोलावहाय गुबुन गुबुन जाथिफोर दङमोन बा बर'फोर दङमोन, आगानसे आगाननै आगानथामसो जों आवगायबावनो हागोन, बेखौ जों बुंनो स्पस्तभाबै जों बुंनो हायो। बिटिआर सुक्तियाव दङ गैया, बेखौथ' दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो स्पस्त मिथिगौ। खारन हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर सुक्तिखौ जेब्लानोखि 27 जानुवारियाव निउ दिल्लीयाव खालामदोंमोन, बिथाङा सासे उइटनेस हिसाबै साइन होनो गोनां जादों। आरो बे सुक्तिखौ जुदि बिथाङा जुदि फराया लाफानो, जुदि मिथिया लाफानो सुक्ति जुदि बेवहाय सिगनेसार होदोंबा, बिथां हाग्रामा महिलारिखौ दिनै जों fools of the fools होननानै जों बुंनांगोन। खारन दिनैहाय बे सुक्तिखौ हाग्रामा महिलारिया जुदि बेखौ बेयाव जेबो गैया होननानै बुंदोंब्ला, बे ओनसोलाव थानाय गोबां इन्टेलेक्सुयेल गोरों गोरा बयबो बेखौ दिनै नाजावदों, बेखौ बोजबदों आरो बयबो बुंदों बे सुक्तिया जोबोद मोजां सुक्ति जाबाय। आरो जि सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोलावहाय बर'फोरनिजों लोगोसे गुबुन गुबुन जाथिफोरनि गेजेरावहाय जौगाथाय बिथिङाव जिखिनि अनुस्थानफोर, इनस्टिटिउसनफोर जोंनि बागै बेयाव हरनाय जादों, हयथ' बेफोरबायदि अनुस्थानखौ दिनै बर'फ्रा हयथ' 50 इयार्स एबा 60 इयार्सनि उनावब्लाबो गेजेरजोंब्लाबो जों मोननाय नङामोन। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा पेपारे कागजनि गेजेरजों, मिडियाफोरनि गेजेरजों बुंनायखौ जों नुदों जे बे सुक्तियाव जेबो गैया। बेनि ओंथिया जाबाय फैबाय थानाय बिटिसि इलेकसनाव रायजो राजाफोरखौ हाद्रि सारलानानै जाहाथे जेन गावआ इलेकसनाव देरहासार जानो हायो, बेनि अनगायै जेबो गैया होननानै जों बुंनो हायो। फैबाय थानाय समाव जि मोनब्रै जि नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड, बिसोरो मोनसे समाव गावस्रानानै दङमोन। जेरै नाब्लानि दैदेननायाव मोनसे संगठन, गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव मोनसे संगठन, बेबायदिनो सावरायग्रानि दैदेननायाव मोनसे आरो बेराफारसेथिं धीरेन बर'नि मोनसे। जों गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोना पेपार मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जे बिसोर मोनब्रै संगठना खौसेथि जाबाय आरो खौसेथियै राजनैतिकभाबै बिथांमोना बाहागो लागोन होननानै बिथांमोना दिनै मोनसे स्पस्त बिथां पाब्लिकेसन होदों। आरो बेखौ जोङो दिनै आं इउपिपिएल हान्जानि जानानै एबा थामहिनबा बे आन्दलनजों गोबाव समनिफ्रायनो जरित' थाबोनाय सासे बेक्ति हिसाबै बिथांमोनखौ जों welcome खालायदों। आरो थारैनो बिथांमोना बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जि बे ओनसोलाव दङ, बिथांमोननि जौगानायनि फारसे खामानि मावनो थाखाय ज' ज'यै ओंखारबोगोन होननानै आं फोथायदों। सनितपुर रायजोनि फारसे आं बेखौनो खावलायनो थाखाय एपिल मोनसे होगोन। जिहेथु सुक्तिया 27 जानुवारियावसो जादों आरो बे 27 जानुवारिनि जि सुक्ति, बे सुक्तियाव स्पस्तभाबै बे बिआरटि सुक्तियाव लिरनाय दङ जे बेखौ उइदिन 6 मान्थसनि गेजेराव मोनसे कमिसन दानानै 6 मान्थसनि गेजेरावनो मोनसे रिपर्ट साबमिसन खालामनायनि गेजेरजों जेसेबांखिनि गामिफोरखौ दिनै जों बिग्रायारि हान्जा हिसाबै भारत सरकारनो गथायबाय आरो बे बर' गामिफोरखौ अलरेडि लिस्टेड खालामनायखौ बे सनितपुरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। बेफोरखौ खुनु मोनसे दिमत गैयाजासे भारत सरकार आरो आसाम सरकार बेखौ गनायनानै लाखाबाय। नाथाय मोनसे सिस्टेमनि गेजेरजों, मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों खालामनो होननायखाय दिनै बेखौ बेयाव मोनसे कमिसन दानायनि गेजेरजों सोसननायनि बाथ्रा। आरो बेखौ बर' जोंनि बर' बे बिटिसि बिश्वनाथ आरो सनितपुराव थानाय जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोना बेखौ हाखा दावरा जानांगौनि बाथ्रा गैया आरो बिथांमोना खुनु मोनसे दुखु दाहा लानानै थानांगौनि बाथ्रा गैया। जि जेसेबां दिन बे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलाव थानाय बर'फ्रा जोंनि बे बिटिआरआव हाबा, बिनि थाखाय गसंथानो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिग्रायारिफोरजों लोगोसे जों बयबो दङ। आरो बेखौ जोङो जेसेबां हायो जों बे बिटिआरनि सिङाव सोथारगोन आरो बेखौ भारत सरकारा अलरेडि बिथांमोना खोथा होखाबाय।